हेलौ लोगोफोर, नै दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय आं कर'ना सार्टिफिकेट दिहुननाय। कर'ना सार्टिफिकेट मारै कालार दिहुननो हायो, डिजिटेल कार्ड मारै दिहुननो हायो नायबाय थाबानो जाबाय। जिखुनु माबा गुगोलावबो जागोन, क्रम ब्राउजारावबो जागोन। जिखुनु क्रम ब्राउजाराव थांनानै आं नोंसोरनो डिसक्रिपसनाव लिंक होना दोनदो। लिंकआव थुबानो डाइरेक्ट थांखागोन। लिंकआव थुनानै नायबानो जाबाय मारै बानायो, अब्लानो डाइरेक्ट सहैखागोन। लिंकआव थुबानो नायबानो जाबाय। लिंकदो खालामनाय बायदि खालामलांबाय थाबानो जाबाय। नोंसोरबो आं खनसे थांगासिनो, नोंसोरो नायबाय थाबानो जाबाय। नैबे इमेल होना लाबानो जाबाय। इमेल सिङाव हाबनो हागोन इमेलबा। जों कर'ना सार्टिफिकेट डाउनलड खालामना दोननाय PDF फाइलखौ बासिनानै होबानो जाबाय, अब्लानो बियो जागोन।